गिबियावनो आं बेंगलरनि बड' वेलफेयार एस'सिएशननि जानानै बे मोनाबिलि समनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै आं बे भिडिअनि जुगेदि नोंथांमोननो फंनैसो जोंहा फंबाय सिबिसर बसुमतारीनि बिखय फोरमायनो सानदों। हयथ' रायजो नोंथांमोना प्रायानो फेसबुकआव बा वाट्सएपआव नुबाय जानांगौ। बिथाङा थांनाय एप्रिल 31 निफ्राय नैबे मैया दाखालिसिम माने आईसीयू बिथाङा एडमिट जानानै दंमोन वेंटिलेटराव। दा बिथाङा डिसचार्ज जानाया दिनै सप्तासे जाबाय। बिथांखौ जोङो हस्पिटालनिफ्राय लाबोनानै जोंहा बेंगलर बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दोनफैथ'नाय जादोंमोन। बिथाङा गाबोन फुंनि 8:15 न'आव थांसिगोन। बिथांनि थाखाय इसोरनिसिम बेनो आर'ज, मोजाङै बिथाङा गावनि गामिसिम गावनि न'खरसिम सौहैथों। आरो बेयावनो आङो फंनैसो बुंबावनो नागिरदों, दिनै बे बिथाङा लोमजानानै थानायाव जाय बिथांमोनहा सिबिसर बसुमतारीनि थाखाय जोङो हास्थायनाय बायदियै बा जों बिहरनाय बायदियै जि थाइसे थाखा हरनानै बिथांखौ सहाय खालामदों, जोंहा बेंगलर BDF बड' डिस्प'रा ग्रुप दं गुवाहाटीनि, प्रमिला मेडम बिथां आरो गोबां किसुमान दङ बिथांमोनाबो। आरो जोङो ससियेल मिडियानि जुगेदिबो डनेसन खांनाय जादोंमोन। बे डनेसनाव जाय बिथांमोनहा बिथां सिबिसरनि मुङै बिथांमोना बेमार नायजानो थाखाय बिथांनो जि एसे गरसे गरनैबाबो डनेसन हरदों, बिथांमोननिसिम आं बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन जानानै साबायखर बावहरनाय थाबाय। इयुनावबो जाहाथे बिथांमोनहा बिदिनो आफोदाव गोलैनाय, खैफोदाव गोलैनाय, बिपदाव थानाय बिदिनो बर' फिसाफोरखौ बिदिनो सहाय होलायगोन होननानै आं आसा थायो, मिजिंथियो। दा फंबाय सिबिसरा डनेसन होनाय बिथांमोननि सोरबा नोंथांखौ नायनाय बिथांमोनखौ फंनैसो बुंनोबा बुंनो हासिगोन। माबाफोर बुंगोन नामा? दे, बिथाङा बयनिसिमबो गोजोननायखौ जासिहरबाय। आं दिनै भिडिअनि जुगेदि आरो फंसेल' बाथ्रा बुंबावगोन। थारैनो राखे हरि मारे हरि होननाय खोथाया थारैनो दिनै जाफुंदों। इसोरनि इच्छा नङाबा रावखौबो लांनो हाया होननाया। जाय बिथांखौ डक्टरानो 10% चान्स दं। जोङो फार्स्टआव बिथांखौ केसि हस्पिटाल जेनेरेल हस्पिटाल मालेश्वरमाव एडमिट खालामदोंमोन। बे मालेश्वरम हस्पिटालनिफ्राय डक्टरा भिक्ट'रिया हस्पिटाल सिटी मार्केटसिम रिफार हरदोंमोन। बे लामाया जायो आधा घन्टासिमनि डिस्टेन्सनि लामा। डक्टरा जोंखौ होनदोंमोन, न'खरनि मानसिनो फोरमायहरदो बिथाङा हयथ' थांबाय थानायावनो माबा मोनसे जानो हागौ होननानै। किन्तु इसोरनि अननाय, थारैनो मिराकल। बिथां साफ्रोमबो सिबिसरनि थाखाय बयबो बेंगलराव थानाय बड' बाप्टिस्ट गिर्जानि किसुमान महिलाफोर, जोंहा गहपुर हादोरनि ब्रह्म समाजनि किसुमान मानव गेदेरफोर बिथांमोनहा आरो बेंगलराव थानाय साफ्रोमबो किसुमान गथ'फ्रानो बा गिदिर गोलावफ्रानो बिनि थाखाय आर'ज गाबदोंमोन। दिनै बिथांमोननि आर'जआ जाफुंसार जाबाय। बिथांमोन साफ्रोमबोनिसिमबो आं आखु एबार सिबिसर बसुमतारीनि जानानै साबायखर बावहरबाय, खुलुमबाय।